जोबबो गैया बेंगलरनि केरला नायसाय दंबावोसो गोबाङैनो दिनैजोंसो दिनैजों मोनथाम जाबाय नामा केरला मोनब्रै केरल जाजोब्बाय आरोना जोबजासे नायलां भिडिअखौहाय मा खालामो आरो लास्टआवहाय मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय नायलांदो अब्ला सुरु खालामनोसै थाइजौ बागानावसो केरल जाफैदों ओरैबायदि मानसि जाखाबायनि जायगा गैलायलै नै ओंखाम जानायफ्रा ना फ्रायफ्रा मोजां जादों सुनांथागोन सुवा मोजां जालै मोनजायाखै नेथ'बावदो नेथ'बावदो नासुफ्रा मोजां जा Ura जिरायना दं ओंखाम मोनाखै ओरै खालि दासिमबो गाना मिल गया देखे इन्जय नै दे जाना होदे हाजासे जाना हो मोनबाय नासुआ मोजां जालै बि केयारफुल माथो ओरैलाय माथो दे जाना हो मिथिया नुवाखै आं थाङाखै ओंखाम जाग्राफ्रा
Enjoy guys, enjoy. Fidanki मोजां जाना हो. जानो ओरै लाय. ओरैबायदि मानसि दंबावो ओरैबोनो. ओरैहाय सिनियर इउटुबार दङलाय दे थाखोमादों. गांदाफोरखौ खेबदों एसे नायनानै लादलायदो रायजोफोर सोरबाफोर न'खरनि मानसि दङब्ला ओरै खिथाहरदो. औ भिडिअआव नुनायखौनो न'आवहाय नुबाय होननानै सानना लादलायदो ना मा बुङो? औ सोरबा आङा सोरबाथ' नुथारखागोन. लाजिनाङालै ओंखामा जोबबाथायलाय खोनाबाय? दे जानो नासुवा मोजां जालै सिनायना लादो नै उदालगुरिनि सिनायखागोन जाहैबाय उदालगुरिनि मानसिफोराथ' नंगौना नङा ना फंबाय बियो नै या बैठने का जगह नहीं मिला. थोड़ा तकलीफ उठाओ. इधर में महारानी अच्छा से बैठ के खा रहा है. उधर मेहमान लोग जो भी उधर खड़ा करके खा रहा है. इधर देख. Gini uncle, nah, ini nilai. Matai loh sudah. Kanaya style dah tadi. Mbak beri alai, beri alai. Belum jadi sih. Baik saja kulah baksi. Saya cari kat mana? Deh. Oh deh jadi. Kita sana ya. Ada berapa? Apa lagi? रावबो बारग'वालै खना जादोंबाबो लायगोन. महाबा एब्रेदोंब्लाबो लायगोन. इले गासैखौबो ब्रा नुवाखै नै मा दं? अमा बेदर ना दालि मैथा भाजा दे जादो नै बरिया गोथाव आरो पापड़ दं. खाना नीचे दे रख के आराम से किसी और आएगा तो देखो खाना जमीन में रखा है. टेबल भी नहीं मिला, चेयर भी नहीं मिला, कुर्सी नहीं. मुश्किल हो गया, जगह नहीं मिल पा रहा है. नै जोंना बेंगलरनि माहाजोना बे सासे नै बेंगलनि माहाजोन नै माहाजोन जावा थफिसो बुलांबाय. बेथलेहेम मेथाइनि अनारा नै दे सानसे हावान जादों. ओरै दालियासो थाइ जादों. Ini kamu deh.
제발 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 래 못해야 돼. 오늘 안 보내는 거 그리고 봐. सानफ्रोमबो नायै बेदरनै नायै बेदरै जायै फुंब्लबजोब्बाय मानसिफ्रा 나야 기대 길리 잡아이래. दे उरै थांदो उरै 먼저요. 기대 길리 잡아야 돼. 잠시만이 먹어야 Hey, betul dah? Okay, thank you. 나야 마마 배면은 드니라. 오르나 삼바. 손나고 물래. 월랑 나이 보는 거 가만 살아. 감이 진짜 너무 좋아. 몇 분만 치만. Đây đi đây. How much? Papur 많이 계세요, 그냥? Mr. Tok. Mr. Tok. মানে চাকরির মতন বানাইছে টক টক মাছ কেন খাও না 2 বোন মাছ খাও না কাকিমা